बङाइगाव सोहोर गेजेराव गंसे फालांगि फसंथानाव सम बारनाय मुवा बेसाद फाननायनि अजद सोहनलाल गौतम चांद मुंनि फालांगि फसंथाननि हेंथायै सम बारनाय मुवा बेसाद फाननायनि अजद सिखारदों। गथ' जाग्रा आदार सम बारनाय आरो जुसनि बथल ग्राहकनो फाननायनि अजद बायदिब्ला बेबायदि रोखोमनि मुवा बेसादफोरा गथ' आरो गोरलै खुदियाफोरनि सावस्रिनि थाखाय गिख्रंथाव आरो खहा खालामनो हागौ। चिरां जिल्लानि गोजोनपुरिनि अनन्त नार्जारी मुंनि सासे ग्राहकआ अजद फोरमायनाय बायदिब्ला मैया बङाइगाव एअसि रोडआव थानाय सोहनलाल गौतम चांदनि मलाव बायनाय जुसनि बथलफोरा सम बारनायमोन आरो बेफोरबायदि सम बारनाय मुवा बेसादा गथ'फोरनि जिउआव गोनां खैफोद लाबोनो हागौ। दादा एक्चुअली मोर नाम अनन्त नार्जारी है। मैं गजनपुरी थाको चिरां डिस्ट्रिक्ट बङाइगाव और चिरां डिस्ट्रिक्टर बर्डार मजते है ओसरते है। सो मैं जुआकाली इवनिंग फैमिली लै पेलाय अपना मायापुरी जे आछे सोहनलाल गौतम चांद ताते बाजार ग्रोसारी आइटेम लबले गयसिलो बाजार करिबले गयसिलो। सो कराते आमी बहुत केटा बस्तु लैसो लोआते तार पिছত आमी एटा बस्तु पालो कि हेरि गुआवा जुस एलोवेरा मोर बाबुओ गयसिले। तो बाबू जाते बाबू हेतु कोरपरा उठाले आमी देखा नाइ बार। तो आमी बिलिंगत दिलो दियार पिছত आमी बस्तुखिनि सब लै पेले घरत आहि गलो आहि पेले आज रातिपुवा बाबुए खाम बुली कोवाते तो बाबुक आमी गिलासत ढाली दिलो अकमान खाले कोवाते आमार नजरतो एक्सपायरी डेटत गले और ही माने जुसर एक्सपायरी डेट आपनार जुआ जानुवारी माहत 3 तारिखते शेष হৈ গৈছে। तो आजिलेके दकाনৰ शोरूमत हेइ बस्तुটো আছে आपनालोके चाब पारे हेतु हल जुसটো आपनार आधाও शेष হৈছে अकमान और हेतु हल तेमलोकर बिलটো स्टाम्पो আছে चाबी हेतु कोनो फेक নহয় किय मैं मोटामुटी काली 7:30 मान बजात हेतु दकाনত खुमाइছো और बहुत गोटा आइटमो लैছো जेहेतु आपनार लराটো खाली बर्तमान लराটো किबा असुविधा बर्तमान तो लराটো ठीकই আছে खाली रातिपुवा नर्माली एकबारे लेट्रिन কৰিছে बाकी एटालके तो सब ठीक ठाकই আছে बाबू खेलिও আছে हेतु लै एटालके प्रॉब्लम होना এটা नाजानो पाय पिছত किबा হবো तो आमी अल्टिमेटली এটা হেৰি চেকআপৰ কাৰণে অলপ পিছত যাম বুলি ভাবিছো। दादा ये तो मान लिया वो चीज तो पता चलने के बाद तो एक्सपायरी माल राखे एटु मानिছে इच्छा करी ना रखो दादा इच्छा करी ना रखो আমার ভুল হইছে এটা মিস হয়ে গেল।